वेस्ट बेंगलाव थानाय हजोंसे टुटु जातियारि जुदि गावखौ बाफ्राबनानै दिनै इउएननिफ्राय एक्सट्रा हा लानो हादोंब्ला एक्सट्रा बाजार खालामनो हादोंब्ला एक्सट्रा गावसोरनि लेंगुवेजनि स्कुल खुलिनो हादोंब्ला जोङो खमावबो 35-40 लाख थानाय बे मानसिया जों मानो हाया दा जियानो जादों मानो बेबायदि राजखान्थि फान्दायनायनिफ्राय जोङो कनसियास जानांगौ आरो बेखायनो राजखान्थि गेलेग्राफ्रा बिनि सायाव नोजोर बोनानै माखासे रायजो राजाफोरखौ फोरोंनो नाजानाया बिथांमोननि दायित्व होननानै आं सानो आं गुबुन बुंनो सानाखै जोंहा माब्लाबा इमसन जायोब्ला माथो बाथ्राफोर थाङो दा जियानो जादों माखासे आं मेसेज होनो लुबैदों बर्थमान आं दा दुलाराय बाथौ गौथुमनि रोंबाबो रोङाबाबो बिबान लानानै खामानि मावगासिनो दङ नेहाथारि बिबानखौ लानानै बिनि सिङाव आं हाबनाय मोनबाय जोंनि माखासे धोरोमनि मावनो गोनां हाबाया सानथ्र'हायै दङ दासिम दुलाराय बाथौ गौथुमा 27 बोसोरल' जादों दिनै 27 बोसोराव जाखिनि मावनांगौ बेखौ हाजोबखाया 100 बोसोर 200 बोसोर नङा 500 बोसोरबाबो हाजोबखाया बे लासै लासै जालांबाय थागोन आरो बे नोंथांमोननि हेफाजाब मोनोबानो बियो जौगालांबाय थानो हागोन दा जोंहा बे 26 बोसोरनि गेजेराव गुवाहाटीयाव आहंगावनि मानसिफ्रा जा 8 बिगा हा होनाय बे हाखौ दिनैसिम जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि मुङाव लाबोनो हायाखै 18 बोसोर अफिसजों दावहा नांबोदों बर'नि बाथौ मन्दिरनि थाखाय 8 बिगा हा होनो गोनाङाव जोंनि गोजौ थाखोनि आसामनि गुबुन हारिनि अफिसारफ्रा खर'आ गुदुं जादों जायनि थाखाय जोङो बे हानि हाबाखौ मावनो थांनायाव अनेक भेजालानो जोबा नाथाय रिसेन्टलि मोनसे मोजां रादाब जोंनि बे हाया बे सेप्तेम्बरनि गेजेराव जानायनि मोनसे रोखा पिकचारा नुजाबाय चिफ मिनिस्टारा अर्डार होबाबो माखासे आमुला मानसिफ्रा अफिसनि मानसिफ्रा फाइलखौनो दिखांबाय थायो बिदिजों मा बेफोर गासैबो जों डिप्लाय खालामजादों जायनि थाखाय जोङो ट्रास्ट खुलिनायनि मोनसे ट्रास्ट खुलिनायनि खोथा सिन्था खालामदों बे दुलाराय बाथौ गौथुमा दा मोनसे ट्रास्ट खुलिनो बिश्वजित दैमारि बिथाङा बुंदोंमोन आमिनगावआव नाथाय हाया जोंनि नामाव रोखा गैयिनि थाखाय बे ट्रास्टखौ दाबो रेजिस्ट्रेसन खालामनो हायाखै आरो बिनि थाखायनो बे खामानिया आवगायाखै दा जोंहा गाहाय आलासि बिथां फंबाय प्रसान्त बरहायतबानि नेहाथारिया बुंगोन टिआरआइआ जोंनो मा होदों आरो बाथौ आफादनिफ्राय बिथांमोना मा मावनो लादों बेखौ बिथाङा बुंगोन आं बुंला दा जोंहा जोंनि गेजेराव मोनसे जोंनि गेजेराव गोनो गोथोआ दोंबाय थायो जों माबा मोनसे लिरोब्ला जों हिन्दु लिरगोन हिन्दुइजम लिरगोन ना बाथौइजम लिरगोन फ्राय एसामिस मानसिफ्रा एसामिस अफिसारफ्रा ए बाथौ हले हिन्दुइजम दे हिन्दुइजम होननानै लिरनानै होदों दा बेखौ जों रोखा लानो थाखाय आथिखालाव बिथां MP दैमारिनि दैदेननायावनो जोङो दिल्लीयाव थानाय GIR बे GIR अफिसाव अलरेडि RGIआव जोंहा बे RGIआव जे जोंहा अलरेडि मेमोन्डार साबमिट खालामबाय साबमिट खालामनानै आरो बिथांनिफ्राय ग्रिन सिगनेल मोनबाय आरो रिसेन्टलि अक्ट'बर मासाव थांनानै BTCआव पास खालामबाय आरो BTCआ दा आसाम गभर्नमेन्टनो हरबाय आसाम गभर्नमेन्टआ बावैसोनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ हरसिगोन हरनाय लोगो लोगो जोंहा 2021आव जा सेन्सास जानो गोनां बे सेन्सासाव साफ्रोमबो बाथौआरिया बाथौइजम लिरनो हासिगोन आरो दाबो लिरनो हानाय जाबाय बेखायनो आं खावलायदों दिनैनि बे मेलनि फुङाव जोङो जाहाथे जायखिजाया फर्म फिलआप स्टुडेन्टआनो जा साख्रिनियावनो जा बाथौइजम होननानै लिरबाबो रावबो दा दाननो हानाय पावार गैला जोबनायाव आं मोनसे खावलायनो सानदों खावलायनानै बे आफादखौ बेखेवनो सानदों
थांनाय आं बावबाय दिनैना सारि मोनसे 10 आगस्टआव जोंनि हरिसिंगा आनसलिकआव मोनसे मिटिं जादोंमोन। आंबो दं, आंखौ लिंदोंमोन, आं थांदोंमोन। बेयाव मोनसे मोजां मोनसे खामानि मावनाय बायदि हरिसिंगा आनसलिकखौ आं मोनदों। हरिसिंगा आनसलिक बाथौ साख्रिआवला आफाद होननानै मोनसे दानानै लादों। आनसलिकनि सिङाव थानाय बेसेबां गामिनि साख्रिआवला दङ बिसोरो मोनसे आफाद दानानै लाबाय। आरो बिसोरो सम सम बे साख्रिआवलाफ्रा सोरबा माहाबा आर्मि मावो, सोरबा CRP मावो, सोरबा अनेक बेलेग गोजानाव थांना बेंकआव मावो। बिथांमोना सुटियाव फैयोब्ला जेनेरेल आफाद, माइनाव आफाद बा लाइमोन आफादफ्रा हयथ' रायज्लायनो सम मोना। साख्रिआवलाजों साख्रिआवला थांनानै रायज्लायनानै सावरायलायनानै बे गोजानाव थानाय बाथौनि बाथ्रा मोनथिगौ, बाथौनि मोजां मोजां बाथ्राखौ मोनथिहोनानै जाहाथे बाथौ माइन्डेड खालामनो हायो। बे थांखिखौ लानानै हयथ' हरिसिंगा आनसलिकआ बे हरिसिंगा आनसलिक बाथौ साख्रिआवला आफादखौ दादों। आरो बे आफादनि गेजेरजों बिथांमोना हयथ' सानदों जोङो सासे मानसिया 35,000 मोनोबा मासाव, आनसलिकआव 50 थाखा, डिस्ट्रिक्टआव 50 थाखा, सेन्ट्रेल बाथौ आफादाव 50 थाखा, 35,000निफ्राय 150 थाखा बिथांमोना मान्थलि होयोब्ला अब्ला आनसलिकनि फाइनान्सियेलनि जा साउल रांखान्थिनि जा बोलो बियो आनसलिकआबो मोनगोन, डिस्ट्रिक्टआबो मोनगोन आरो सेन्ट्रेलाबो मोनगोन। मात्र मासाव 150 थाखा बिथांमोना धर्मनि नामाव होगोन। बिदि खालामोब्ला मोनफ्रोमबो आनसलिकनि मोनफ्रोमबो साख्रिआवलाया बिदि खालामोब्ला अब्ला जोङो जि साननाय जों पार्मानेन्ट फोसावगिरि लानानै गामि गामि गिदिंहोनाय, सामान्य दरमाहा होनानै गामि गामि नांगौबानो धोरोमनि बाथ्रा सावरायनो नांगौबानो थाबायनो हानाय जों मानसि सृष्टि खालामनो हागोन। आरो बे मोजां खामानि आं सानदों। बेखायनो आङो गासिबो बियाद बाथौ गौथुमनि बिबानगिरि बिथांमोनखौ बे आफादखौ दानानै लायोब्ला गाज्रि जाया होननानै आं सानदों। मानो होनबा माखासे साख्रिआवलाफोर दङ जायफ्रा बाथौ आफादजोंबो सोमोन्दो गैया, खुलुमनाय थोनायजोंबो सोमोन्दो गैया। साख्रिनि तागिदायाव बिथाङा माहाबा महाराष्ट्र, माहाबा फरेनावबो थांनो गोनां जायो। बिथांमोना मास मोनसेनि सुटि लानानै फैयोब्ला बिथांमोनजों बै जायगायाव थानाय साख्रिआवलाफ्रा मोजां सावरायोब्ला बिथांनि जा बाथौनि नलेज बा बाथौ धोरोमनि जा दर्शन फिलसफि बेफोरखौ बिथाङा मोनथियोब्ला बे जोंनि फारसे गंग्लायनाय जागोन। अब्ला जोङो जोंनि माखासे गोरों मानसिफोरनि धोरोम बास्लायनायखौ हमथानायाव सहज जागोन आं सानो। जोबनायाव नोंथांमोननि दिनैनि बे जोंनि बे मेलेमजिबि सावरायनाया इसोर अननायाव मोजां मोजां बाथ्रा ओंखारथों। आरो सावरायनाय समाव साफ्रोमबो मानसिया जाहाथे मोजां सानलायनानै गठनमुलक भाबे बा कनस्ट्राक्टिभ माइन्डजों जोङो सावरायगोन। आरो सावरायनानै दिनैनि सावरायनायनि गेजेरजों अन्तत 15%ब्लाबो बेखिनि जथुमनायनि थांखिया जाफुंथों बेखौ आनान गसाइ आफा बोराइ बाथौनि सेराव आरज खालामनानै आंनि बुंनायखौ बाहाय फोजोबबाय। लोगोसे दिनैनि बे उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोमारि मेलेमजिबि मेलखौबो बेखेवनानै होबाय होननानै बुंनाय जाबाय। गोजोन्थों। जय बोराइ बाथौ।